भिडिअ रेकर्ड खालामनानै जे ससियेल मिडियायाव हगारनायनि होनायनि सिगां मानसिया एसे साननानै नायनांगौ आरोना। बे भिडिअखौ भाइरेल खालामनानै उनाव मा जागोन, बेनि फिथाइया मा जागोन, बेखौ साननानै एसे नायनांगौ आरोना। हेल' एभरिवान, खुलुमबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव। माने मोनसे आङो टपिक, मोनसे भिडिअनि सायावसो आङो बे भिडिअखौ खालामनो सानदों आरोना। आथिखालाव माने गोबां भाइरेल भिडिअ जानाय नुनो मोनगासिनो। थिग बेबायदिनो आङो मैयाबो मोनसे फेसबुकआव नुबाय आरोना, नुनानै एसे बोरैबा मोनदों आरोना। जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खालि गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोननानै बायदि गाज्रि हाबा मावनाय, हमजानानै भाइरेल खालामजानाय बेफोरबायदि भिडिअ गोबां आथिखालाव माने ससियेल मिडियायाव नुनो मोनो आरोना। खिन्थु जाय भाइरेल खालामग्रा बा भिडिअ खालामनाय मानसि, बेयो जाय बिथाङा खालामनानै भाइरेल खालामो, बिथांमोना एसे साननानै नायनांगौ आरोना। बे सिख्लाजों सोमोन्दो थानाय माखासे खोथाखौ साननानै नायनांगौ आरोना। जाय सुबुङा भिडिअखौ भाइरेल खालामदों बिसोरो, आङो रावखौबो थांखिनानै बुङाखै, जानाय आङो गोसोआव जा सानदों आङो बेखौसो नोंथांमोननि सेराव भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों। आरो नोंथांमोना मा सानो आंनि भिडिअनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। मानोना आङो बेफोरबायदि माने गोबां भिडिअ नुयो आरोना, बुंनो सानो, गोसोआवनो सानो, मानोना थेवबाबो मानसिफ्रा माबा बुंगोनदां माबा सानगोनदां होननानै आङो भिडिअखौ बनायनाय जाया आरोना। थेवबो आङो माने दिनै माने गोसोखौ दाद खालामनानै आङो बे भिडिअखौ बनायनाय जाबाय आरोना। ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना अन्नानै आंखौ निमाहा होगोन होननानै आङो सानो। माने भिडिअ भाइरेल खालामनायनि सिगां एसे सिख्लानि सोमोन्दै साननानै नायनांगौ। सिख्ला सासे मानसिजों लोगोसे मोनसे न'खर थायो, बा सिख्लाया मा हारिनि, मा जायगानि, सोर अबे एरियानि, बा बिमा बिफानि खोथाखौ एसे सानहरनानै नायनांगौ आरोना भाइरेल खालामनायनि सिगां। मानोना भिडिअ मैया आङो भाइरेल भिडिअ नुनायाव सिख्ला सेंग्रानि मोखाङा क्लियारलि देखायनाय दङ आरोना। बेखायनो आङो बेनि थाखाय एसे साननानै आङो बे भिडिअखौ बनायदों आरोना। सिख्लायाथ' भाइरेल जाबायानो, बेनि बदनामा अराय बेजों थैजासिम थांफासिगोन। बेनिफ्राय भाइरेल खालामनाय लोगो लोगो जोङो मिथियै मानसिफ्राबो ससियेल मिडियानि गेजेरजों माने सिख्लानि सोमोन्दै मिथियो आरोना। बेनिफ्राय सिख्लाया सोरनि फिसाजो, अबे गामिनि, बेजों लोगोसे गामिनिबो बदनाम जाबाय, बिमा बिफानिबो बदनाम जाबाय, आरो सिख्लानि बिदा फंबाय गासै बाय बाहागिनि बदनाम जायो आरोना। बेखायनो भाइरेल खालामनायनि सिगां एसे साननानै नायनांगौ आरोना। माने भुल नुदों, सिख्लानि भुलखौ नुदों नोङो, बेयावनो बा बिमा बिफानो गथायना हो, नोंनि फिसाजोआ ओरैबायदि गाज्रि खामानि मावदों, रुमाव थानानै बेखौ बुजाय, बा नोंसोरबो बुजाय, जाय भिडिअ खालामग्रा नोंथांमोनाबो बेखौ सुबा बा बुजाय, बिदि मानो गुबुन हारिनि सेंग्राजों आथिखालाव जाबाय थानाय जाथायखौ नोंसोर मिथिखायोनो, मानो मोजां मोननांगौ, बेफोरखौ लानानै एसे बुजाय। खिन्थु थाबनो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो होनाङा आरोना। रेकर्ड खालामनानै ला, सिख्लाखौ सिगि, जुदि नोङो आरो उनाव गुबुन जाथिनि सेंग्राजों बेबायदि गाज्रि हाबा मावोब्ला नोंखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होगोन, बेफोरबायदि बुंनानै सिगि सिख्लाखौ। आरो बिमा बिफानो गथाय, नोंसोरनि बुजायनायखौ लायाबा बिमा बिफानि बुंनायखौ लागोन जिमान जिबाबो। आरो सिख्लाफ्राबो एसे साननानै नायनांगौ आरोना। बिमा बिफाया खस्थ' खालामनानै नोंसोरखौ रुम भारा लानानै फरायनो थिनहरदों, मोजाङै फराय, मोजाङै था। रुम भारायाव बेसे खरस थाङो, फरायनायाव बेसे खरस थाङो, बेफोरखौ एसे साननानै नायनांगौ आरोना। बेनिफ्राय भाइरेल खालामजानायाथ' जाखाबायानो। बेयाव बिमा बिफायानि बदनाम ओंखारबाय समाजाव। जोंनि समाजावथ' आरो बेबायदि बदनाम ओंखारोबा बायदि बायदि खोथा ओंखारो, माने मुगैयो। बेनि न'खराव थांनाय बा जानाय बा बायदि, माने बिसोरनि न'खरनि बिमा बिफाखौनो फिसानि थाखायनो बायदिसिना बुंनाय, बेबायदि खोथा जोंनि समाजाव बांसिन नुनो मोनो आरोना। बेखायनो जुदि भाइरेल खालामनायाव, भाइरेल खालामा टाइमावसो गामिनियाल'सो मिथिगौमोन, जाय भिडिअ खालामदों बिसोरसोल'सो मिथिगौमोन। नाथाय ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय लोगो लोगो गासै जायगायावबो मिथिनाय जायोना। बेखायनो भाइरेल खालामनाया एसे गाज्रि होननानै आं सानो आरोना। ओमफ्राय रावबो बिमा बिफायानो गावनि फिसाखौ रुम भारा लानानै गाज्रि मावहै, गाज्रि खामानि माव होननानै रावबो रुम भारा लानानै दोना। फिसानि सायाव माबा मोनसे मोजां सिमां लानानैसो माने रुम भारा लानानै, गथ'खौ मोजां खालामनो थाखायसो रुम भारा लानानै दोननाय जायो आरोना। बेखायनो बेफोरबायदि गाज्रि नुबाबो थाबनो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाङा होननानै आं सानो आरोना। सोबाना हो, नाथाय बेबायदि थाबैनो सासे सिख्लानि आखुखौ बा बेनि जा गाज्रि मावदों, बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाया गाज्रि होननानै आं सानो आरोना। आंनि साननाय, गुबुना मा सानो आं मिथिया, खिन्थु बेबायदि भाइरेल खालामना होनाङा आरोना थाबनो। बे सिख्लानि थाखायनो दा बिमा बिफाया समाजाव बुंजासिगोन आरो सिख्लायाथ' बुंजाखागोनानो। धर ससियेल मिडियायाव बियो भाइरेल जाबाय जेथिया, गासैबो मिथिखाजोबखाबाय। ओमफ्राय बेनि थाखायनो सिख्लानि बिमा बिफाया, बिदा फंबाय, बिब' बिनानाव दंबा, माने जाथि बंस' फरियालानो गासैबो बेनि थाखायनो बदनाम ओंखारनो गोनां जायो आरोना। बेखायनो बेबायदि थाबनो भाइरेल खालामना होना आं जे नोंखौ फरायनानै उन्दैनिफ्राय खस्थ' खालामनानै गिदिर गोलाव खालामनानै फोरोंनानै सानसे सासे मोजां मानसि जाहैगोन होननासो बयबो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै फिसाखौ फोरोङो आरोना। बिमा बिफानि थाखाय फिसायानो मोनसे सम्पति। बेखायनो दानि जायफोरा फरायफुनाय फंबाय बिनानावमोन, बेफोरबायदि रुम भारा लानानै गाज्रि माने खामानि मावनायखौ बेफोरबायदि दामाव होनना आं सानो आरोना। नोंसोर गोसो होनानै फराय, जायो, सानसे समाव जायो आरोना। मानसिनियाव बेबायदि माने मोजां मोनलायनाय, गोसो थोलायनाया जाखायो बयनिबो, सम फैयो मोनसे। नाथाय गोसोखौ हमथानानै एसे थानांगौ आरोना। नोंनि थाखायनो दा बिमा बिफाया एसे बुंजानांगोन, समाजनि गेजेराव बायदिसिना खोथा ओंखारगोन, बिमा बिफायानो मोजां नङा, फिसाया बेखायनो बेबायदि जादों होननानै। बे फिसाया मोजांबा, मोजां खामानि मावोबा बिमा बिफाया समाजाव अनसायजायो, मुंदांखा जायो। बेखायनो एसे सानै हनै खामानि मावनांगौ आरोना। गाज्रि आरो गाज्रि आखु जुदि दिन्थियोबा बिमा बिफायासो बदनाम जायो। बेखायनो एसे सानै हनै बेफोरबायदिखौ माबानांगौ आरोना। आरो भाइरेल खालामनायाथ' आंनि थाखाय बहुद गाज्रि माने। बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानदों आरोना, भुल नुबाबो बेबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो नाङा होननानै आं सानो। सोरबा बायदिया बुंनायखौ गाज्रि मोनगोन आरोना, मोनबाबो खिन्थु आं जा गोसोआव सानदों बेखौसो आङो बुंदों आरोना। सिख्लानि लाइफ न दाथ', बेनि लाइफआ धर दासो बियो स्टार्टिं खालामदों। आं मिथिया बेसे फरायनाय सिख्लाया, खिन्थु दा बेहा हाबा जानानै उनाव बे माने बे बदनामा बेजों थैजासिम थालांसिगोन आरोना। सिख्ला मानसिनि थाखाय बियो, हिनजाव मानसिनि थाखाय बहुद माने गिदिर, मा होनगोन बेखौ, बदनाम आरोना। मोनसे बदनाम जाबाथाय इयो नों थैयागौ मानि नोंनि बे बदनामा ओंखारबाय थागोन आरोना। बेखायनो एसे सानै हनै खामानिखौ मावनांगौ आरोना। सानै हनै माने बेफोरबायदि मोजां मोननायखौ गोसोखौ हमथानानै थानांगौ आरोना। बेनो, गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं सानो। Thank you.